फुंनि 11:30 सिखारदों आरो लोगोफोर ओमफ्रायो ओंखाम ओंख्रि संबाय आरोना माने भाजि एवबाय आरोना ओमफ्राय फुङावथ' आरो भाजिसो जाखायो नालाय ओमफ्राय दिनैहाय अखा जोब हादोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय बे समावनो सिखारनानै ओंखाम भाजि एवदोंमोन आरो आङो ओमफ्राय दै गुदुं फुदुंनानै बथलाव सोबाय माबाय ओमफ्राय हासबेन्डआ दिनै बेलेग जायगायाव थांदों गुवाहाटीयाव थांदों आरो माने हासबेन्डआ खामानिनि थाखाय थांनो गोनां जाहैदों ओंखायनो थांदों आरो फुङावनो जाखांनानै हासबेन्डआ थांबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आंहा न'नि फुजा होबाय माबाय ओमफ्रायो बे फुजा होखांनासो थांदों आरोना ओमफ्राय आं मा खालामगोन साननानै भिडिअ लाबोबाय आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो होमबा नायलांबाय थादो आरो लोगोफोर थौ मैथा बिदै आरो बेजों जानोसै आङो ओमफ्राय नैयाव दङ दहायनि भाजि आलुजों पटल फ्राय ओमफ्राय नैबे बानलु जानोसै लोगोफोर दायो ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर मैथाजों ना बिदै ओमफ्राय मैथा बिलाइ बिजौथ' गैया नालाय ओमफ्राय बिलाइ बोरायखौनो संदों आङो जायखिजाया खैसिब जानायनि खैसिब मोनजानायनि ओमफ्राय जानोसै आं लोगोफोर दायो हासबेन्डथ' गैया ओमफ्राय होमबाबो ना मानैसो होनानै मैथाजों संदों आरो आं बिदै संनानै जानोसै ओमफ्राय माथो होनबावनो हारसिं थानो बारो मोनगासिनो थानायाथ' थाया बेयो न'आव खामानियाव थांबाय थायो खामानियाव थांनायाव एसे बेलेग मोनो आरो ओमफ्राय एसे जानगाराव थांदोंबाथाय ओंखायनो दायो जाबाय आरो मैगं बासिदो रोजा नों मैगं बासिदो नै बासिखांबायना रोजा दिंखियाजों आलु पटल फ्राय एवनोसै ने नै लोगोफोर खर'सो सासो होबाय आंखौ ओंखाम ओंख्रि मोनखांखाबाय आरो मोनानि दाबो सफैथ'वाखै हासबेन्डआ हरनि 10:30 जाबोगोन होनदों ओमफ्रायो राजाजों आंजों दं आरोना ओमफ्राय राजाया उन्दुलांबाय दानिसो फुथुदों आङो खर' सासिबाय लोगोफोर ओंखायनो आं भिडिअखौनो बानायनाय जायासै मोनायाव दहाय सानजौफुआव जि खालामबाय बेनो ओमफ्राय दायो दसे खालामबाय आरो ओमफ्राय आं गाबोनसो फोजोबसिगोन दे लोगोफोर भिडिअखौ गुड मर्निं लोगोफोर ओमफ्राय आङो मैया भिडिअखौ फोजोबाखैमोन नालाय ओमफ्राय दिनै लाफिनबाय आरो भिडिअ खालामसै साननानै खालामफिनबावबाय आङो बांद्राय फुङाव खालामनो हायाखैब्लाबो दिनै 8:30 खालामबाय आरोना ओमफ्राय आङो बे हासबेन्ड फैनायखौ लास्लाबनो हायासै मानो होनबा बिराद उन्दुनो ओंखारबायमोनबा 10:30 बिराद उन्दुनो ओंखारखायोना ओमफ्राय आङो सानफ्रामबो 10:00 उन्दुखायो नालाय ओमफ्राय 10:30 गाहामसिम नेबाय ओमफ्राय उन्दुखाबाय आरो आं लोगोफोर ओमफ्रायो नै इथिं दोलाना दङ ओंखायनो बांद्राय मोजां रायज्लायनो हाया आङो दा ओमफ्रायो हासबेन्डआ मैया मेथाइ लाबोदों आरोना ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो ओमफ्राय आरो नै बेगबो मोनबोदों बिथाङा बेखौनो दिन्थिनो आरो बेखौ मोनबोदों आरो नै हासबेन्डआ मैया मा लाबोदों नायदो लोगोफोर जोसा ओंखामजों दाउ बेदर एवनाय आरोना नैयाव लाबोदोंमोन पेकिं खालामनानै लाबोदोंमोन आरो ओमफ्राय नैयो दाउदै एवनायबो दङ ओमफ्राय बेवहाय गाजर आरो बिन होनाय आरोना जानो मोजां मोनदों मोजाङानो ओमफ्राय जोसा माइरं आरो फिसा माइरं जोसा माइरंनि फ्राइड राइस एवनाय आरोना फ्राइड राइस गुसु जाबाय नालाय दायो एसे फुदुंफिननोसै नै बेदर होनायबो आरोना बेदरखौ फ्राय एवनानै ओंखामाव होनाय नै दाउदैया बेयाव दोनबाय आरो आङो ओमफ्राय मेथाइबो दङ नै लादु मेथाइ लाबोदों आरो ओमफ्राय
नै बिखबाव थानाय बायदियानो ओमफ्राय आं दिहुनथ'ला आरो लोगोफोर दाहाय जासिगोन राजाया जानो नागिरगासिनो दा फुं नालाय होथ'वाखै आङो ओमफ्राय नैबे जाहैबाय जुइस मेंग' जुइस दायो एसे फुदुंना लानोसै गुसु जाबायमोन नालाय हरावनो लाबोनाय ओंखायनो दावदैखौ फुदुंबाय आरो आं नै थावबो होआसै जायखिजाया गुदुंल' खालामबाय आरोना लोगोफोर थाव होखानायखौलाय आरो मा थाव होबाय थाबावनो दावदैखौ खांखांनानै ओंखामखौ एवफिननोसै आरो लोगोफोर बेबोथ' गुसु जाबाय नालाय हरावनो लाबोनाय गासिबो ओमफ्राय एसे एवनानै लानोसै फुदुंनानै लानोसै होमबानासो जानो मोजां जाफिनगोन नालाय दुंबुर दुंबुरनो बेदर दं आरो नै गथा खानाय बायदि जागौलायबाय ओंखामा ओमफ्राय फिसा फिसा माबा खालामनाय बायदि खालामबाय आरो आङो सिफ्लेनाय बायदि दायो खांबाय आरो ओमफ्रायो दायो रानबाय जानोसै ओंखामबो उखैखाबाय ओरैनोबाबो ओमफ्राय नैबे राजानि नैबे हरनि थास'जों नामोन जानोसै लोगोफोर नै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय